액션. 액션. Belum apa? Ngapa habkan ada asam sinak belum ibu? Gakono baiklah nubi goजौ गाहाय गाखोनो बाथारदों नोङो गोजौ गाहाय गाखोनाय ओंखारनाय मिक्सारनि लकेसना गासिबो बिदिनो गाखोनानै ओंखारफिननांगौनो हाजो होलाना हाजो हुजोआवसो साबसिन जायो नोंनि खारना हो खारखो नोंथ' बुरबाय दिनै माबाखौ सिरि ओंखारलायबाय ना आब' बियो आंनो पार्किं गनांगौ आं पार्किं खालामसै सालियावलाय गारिना मा आयु रे आरो जेसाव थांनांगौ लेडिसआव थां नोङो लेडिसआव थांनाय र'नै खिनो ओंखारनो हाला जाहैदों खिन्थु खारदों गासिनो फायखानाखौनो मोना खेंख्रि ओंखारसो होनदों सेन्देल खुलाहां सेन्देल खुदो क'क्राझार टाउननि आं हायनारि सिखोला होननाय गासैबो खानाया क'क्राझार टाउननि बियो सासेल' सिखोला नैबे चिरांनिसो सिख्ला नैबे चिरांनि सेंग्रा पान्जाबनि नामा पान्जाब बिररा येस मोजांबासो मोजां बोरै जाखादो गाननायखौबो गानदो गानदो aduh gila nih yang gila mobil apa ya ready 5 6 7 8 Bithorai. Aku minggu. Minggu lo. Permaiso moजां बिथ' आलदा जाहैगोन बारा लागोन दे ada sinar naik mulai biasa जेबो मोनजायाखै ada sinar होबाय जायाखै रावबो नाय सनबा रावबो जायखिया बिनि बदलै दा आदासिनो सेल माबा होनांसिगोन आरो ने आदासे माबा लाबोदो होमबालाय आंनो मा बिदिखौनो दसा लाबोदो दसा दसा नाय बिसोर दा फुरन आदासिनो दसा दसा जाखांबाय दंगाय बन्दलै नङाबा लायजागौमोन आयु दसे बुङाव लादोंलाय दसाखौल' जायो
deh bener kem Jitu muka kacau kini foto gua marah bisnis kelama. deh kem itu ma baji fura bilai akhir ma bala lai Aku tuh mau kampasin hai. 5, 6, 7, 8 जोथोनै लाखिदों बिखा गेजेराव गोथार मोजां मोननाय आंनि नोंनि थाखाय Diffusion नायबाय था नायबाव बिथराय नायबाव दे ओइ जिरायनो मोना माबानांगौ हानोखौ नायनांगौ नायनांगोन थ' देब्रा दे थाबायना अननानै हानोखौ क'क्राझार टाउननि आं Action, rala deh. Bungso haywi फोरमायस' हायै मोजां मोननाय सनानि नोंखौ बुंस' हायै Action! Kursa, baca, akai hong, akai. Langsung naik Bithorai. Nah, sini belah. 7, 8 बुंस' हायै फोरमायस' हायै मोजां मोननाय 7, 8 मोजां मोननाय सनानि नोंखौ बुंस' हायै सना आंनि नोंखौ गोसो थोनाय सना 5, 6, 7, 8 Bisa lokasi na? बुंस' हायै फोरमायस' हायै मोजां मोननाय सनानि नोंखौ बुंस' हायै मोजां मोननाय सना आंनि नोंखौ गोसो थोनाय सना आंनि